नाम बोसोरारि जथुम्माजों लोगोसे सेथि ट्राइबेल पिपल कनक्लेभनि दिनै जोबथा हाबाफारि बेनि फिरफिला थिखोनाय हाबाफारिया जालांबाय मा फोरमायगोन? बर' माहारियारि फरायसा आफादनि जि थार्ड एनुअल कनफारेन्स आरो फार्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेभनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव दिनै जोंहा जोबथा बेवहाय जोंहा दिनै अपेन सेसन एबा गेवलां मेल दङ। बेवहाय जों हाबाफारि बादियै दिनै जोंनि बे गोथार फिरफिलाखौ जों उरायहोबाय आरो बेजों लोगोसे बर' माहारियारि फरायसा आफादनि फिरफिलाजों उरायहोनायजों लोगोसे जोंहा गोबां ट्राइबेल स्टुडेन्टस दैदेनगिरिफोरनि जोंहा दिनै हाबाफारिनि प्लेगखौ उरायहोबाय आरो बेवहाय गोथार फिरफिलाखौ दैखांनानै जोंनि बंसुनि एबा ट्राइबेल जोंनि फरायसाफोरनि खौसेथिनि देंखोखौ दिनै रोजाबनानै आरो बेजों लोगोसे जोबनायाव जोंहा जोंनि मुंख्लंफोरनो मान बावनानै दिनै बिथांमोननि सेक्रिफाइस आरो बिथांमोननि जि बावसोमनायखौ जों सनमान होनानै जोंनि गोथार फिरफिलानि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै फोजोबनाय जाबाय।